हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन खन्थाइ आवरायनाय। दा गोबाव सम भिडिअ रानिं होनो हायैया गोबाव जाबाय, नाथाय गेजेर गेजेर होबोबाय थादों, नाथाय अब्लाबो सिगांनि बादि जायाखिसै। दा बेनि थाखाय निमाहा बिगोन, मानो होनबा दा बेस्थ' आलादा जाबाय। दा बेनिफ्राय जेखि जाया नैबे आंनि लिरनाय दोंनै खन्थाइ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों खोनासंनो मोनगोन। माबादि जादों बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायनो हागोन। दा नायबाय, फार्स्टआव दङ नोंथांमोननि सिगाङाव नों जागायदो फिसा। दा बेखौ गिबियाव फरायनो लादों। नों जागायदो फिसा, नोंनो जागायदो फिसा, दे नोंनो जागायदो। राजखान्थिनि गुवार पलिटिनजों साग्लोबजाना गोमोरोमोलांनाय बे समाजखौ नोंनो बोखांनो जुजिजेनदो। खुगानि रावजों बोर सारस्रिनो हानाय, अननायनि गांखं फारनैजों बजबनो हानाय आबै आबौनि राव फावफोरा बे समाव सोलिलिया। जोहोलावनि थैखौबो दा मोनामनाय मोनसै, हांखोनि मानसिफोराबो मिनि जासै, नांगोल जुंगालफोराबो फाल गलांबाय, मुथि जलांबाय, आबादारि बुंना लाग्रानि हायाव लुङि आरो सारिसो बिरग्लांबाय, सिथ्लानि आलारि बाथियाबो बारजों बुग्लेम जाबाय, लोगोफोराबो ससियेल मिडियाजों दोखो दोखो गाग्लिजाबाय, लाद्रा लाद्रा जाना रेगाव बेमा सिलांबाय थुनलाइ, बेसेन गोसा ब्रेन्डेड जानो जुजिलायना गोमोरलांबाय दावराइ मोख्रेब, बैग्रि बिबार, मुफुर आफा बायदि बायदि। फरेनार जानो नाजानायाव फरायसालियावनो थाबोबाय सोदोबफोरा। नंगौ, थारखौनो बुंदोंमोन नों गेदेमा ब्रजेन। गावनिनो आथिं गासोमनायाव उपनिषद बाइबेलनि गोग्गो दैया गुबुंले जालांमारबाय। अब्लालाय सोरनि सायावथो दाय होबावनो? बेखायनो दिनैनो दानो नों जागायदो फिसा, नों जागायथारदो। दा नैबे दोंसेमोन नोंथांमोननि थाखाय। बिनि उनाव आङो दोंसे खनबावगोन एबा आवरायबावगोन। मोननै खेबसेनो मोनसे भिडिअआव होनाय जादों, मानोना मोनसेया सुंथाबसो। दा नैबेयाव नुगोन नोंथांमोनहा जिउ गोनां गोथां। दा बे जिउ गोनां गोथांखौबो नोंथांमोननि सिगाङाव फरायनो नागिरदों। लिरबाय थायाब्ला सोदोबफोराबो गोसोनिफ्राय आनज्रायलाङो, बुंबाय थायाब्ला खुगानि अंगफोराबो उन्दुलाङो, बिदिनो गोसो जानाय थायाब्ला आखाइयाबो खंगा जायो, सोंग्रा गैयाब्ला फिनग्रायाबो हाबाबो सिरि थायो, खोनासंग्रा गैयाब्ला खिन्थाग्रायाबो गावनो लाखोमाना थायो, हरग्रा गैयाब्ला आजावनायखौबो बावगोमायो, सानद'आब्ला मेलेमाबो बेमा सोंथेयो, फरायाब्ला बिजाबासो जथा खाना थायो, जागायनाय गैयाब्ला जोबनायबो गैया जायो। दा बेखायनो जों गासैखौबो जागायनांगौ जायो, आरो बेखौसो बुङो गोथां, गोथां, जिउ गोनां गोथां। दा बेखिनिमोन लोगोफोर। दा बेबायदिनो आंनि गुबुन गुबुन मोनसे मोननै ओरैनो माब्लाबा सम मोनोबा सोरजिब्रबनाय थुनलाइफोरखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बे चेनेलावहाय। आरो सिगांनिफ्रायनो जायफ्रा रानिं नायदों नोंथांमोनहा नुखायो। दा बेनोमोन लोगोफोर। सोरबाफोर जुदि बबेबा मेगाजिनफोराव होनो गोसो दंबा नोंथांमोनहा बुंहरनो हागोन, आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुनफोरखौबो मोननो हानाय जागोन, जिहेथु गुबुन गुबुन मेगाजिनफोरावहाय साफायनाया आंनिफ्रायबो गोबां जालांबाय। आरो सोरबा नोंथांमोना फसायोबा सोरबाफोर नांगौ बायोबा बुंहरनो हानांगोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।